lipstick arena matte my waterproof arena जोंहा बिराद बुरजा जि सुबाय आरोना फुङावनो नै गोजान लामजोबदो नालाय everyone welcome back to my YouTube channel खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय थाफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर फुङावनो जा बिराद जि सुखांबाय आरोना ओमफ्राय दायो न' लिरनो नागिरदों माने नेहानि गाबोन बार्थडे दं आरोना फिसानो ओरैनो स' बिनि थाखायनो एसे साफाय सुफाय खालामगासिनो दं लोगोफोर ओमफ्राय दा आं साबोन लायनो थांनि र' बेयाव दखानाव ओमफ्राय दा न'फोरखौबो साफा खालामना लाखानोसै नालाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला ज' सुरु खालामसै मेथाइ लांफैदों आङो दखानाव साहा लोंनो थाखाय Detol dong ya Detol मा मेथाइ जागोन होनबालाय मेथाइयानो गैया होनबा सानला सानजौफुआव मेथाइ होदों माबा माबि दा गावनि संबाथाय थ' बेखौनो संना लायो नालाय लोगोफोर ओमफ्राय दा जों जानो गोनां साहा साबलाय थाखाय लानानै थाबाय लिरलांसै दाफोराबो साफा जानो ओंखायनो गैयालाय मेथाइयानो एख' दा दिनै मुगदालिबो गैया साना बाजार लाबोबाय आं जाखाबाय आङो दायो ओमफ्राय लोगोफोर मोनसे पार्सेल मोनसे माने मोननै पार्सेल मोनगोन आरोना आं बिराद खुसि आङो स' एक्साइटेड स' लास्ट भिडिअ आं नोंथांमोननो देखायगोन आरो मा फैदों आंनि पार्सेला स' नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो मन्दिराव लाग्रोनोसै खर' खोना लाखाबाय आङो थांबाय आरोना लोगोफोर एबारो जोङो दा ना गुरनोसै गारिया गुरबाय दं फुख्रियाव मा ना मोनो नायनोसै आरोना लोगोफोर थास' पेंटाजों जानो थाखाय रेडि होनलायबाय आरो मा ओइ जा गायदेया होबाय दं गुरनाया मा ना मोनखो गायदेया मा ना मोनखो दासो हाबदो नै दा जोङो हमबाय थानोसै आरोना लोगोफोर दाहाय हमखांबाथाय खोन्थिनोसै हमग्राबो गैया नालाय लोगोफोर एसे बुजिदो होनलायबाय आरो हमना लानोसै दे बारा गैला ना लोगोफोर नाखौ मोनदो साराय खारलांबायलै नागोरिया खारलांबाय नागोरिया मोनदो आरो माने नाखौ बारा लायाखै आरोना मानैल' लादो मानैखौ मोनगोन गिदिर नालाय लोगोफोर जानोसै एबारो सायना लाग्रोनाय आरोना लोगोफोर नाखौहाय गिदिरथार बेनि उदैयाव मा दंबा नायनोसै बिदैबो थानांगौ आरोना लोगोफोर बिदै गिदिरथार लोगोफोर कमलकाट ना जानोसै लोगोफोर ना हमखांबाय न' लिरखांबाय सबखौबो खालामखांनानै दुगैखांबाय आरोना फ्रेस जाबाय दायो संनोसै जानाय लानाय टाइम जाबाय माने 2ता बाजिनोसै आरोना लोगोफोर जोंना लेट जाबाय आरोना संनाया जोंना दहाय माथो हरदोंमोन आं सोलाबाखैना नाया सायना लाखाबाय आरोना लोगोफोर रेडिनो दायो संबाय थानोसै लोगोफोर मिथिया खामानिसो मावदोंमोन ना मा खामानिसो मावदों ना माबा मिथिया लाइनबो गैबावासोहाय खोमसिथार नै बोरैबा आरो थास' पेंटा एवबाय नै थास' ओंख्रि ना बेदरजों टेस्टी What is it? It is not tasty. Oh my god. Sumpah ya bareng kamu zani sih. Oke deh, kamu zani video. Kamu zani. Lagi berubah zahang bayi mana bisa lebih ke zahang bayi baru nanti kusur. Siapa kayak apa? Bara rad makasih sih gitu lah, mana san bara gak benar lagi kefer, berarti kefer kamu bisa biar nanti yang angin bangkara, berani yang dipakai lah, tuh, mana
pertama video yang dia kecil cara namanya ang udah kali open खालामना नायखादों आरो ना बेनि बुस्थुआ लोगोफोर मा दंना गैया होननानै नायनांगौ जायो लोगोफोर नोंथांमोनाबो एसे चेक खालामसै आङो देखायनोसै मायो सिगाङाव बख'ना नायाखै आरो ना आंबो सायावनो ओरैनो माला फैयो बिराद मोजां पेकेजिंआव फैखादों आं फुरा स्क्रिनाव होगोन आङो दामखौ नायना लाबानो जाबाय माबोरै बख'योथाय इदि Mark birat खुसी आरो ना माने फाउन्डेसन माने कन्सिलार आरो ना PSC नि कन्सिलार बिराद खुसी आरो बिराद मोजां देखायनो नोंथांमोननो आङो नै बिराद माने एसे PSC-निखौ माने PSC-निखौ लोगोफोर माबायाव मोना आरो ना फ्लिपकार्टफोरावहाय मोना थावदों नै स्क्रिनाव होनानै थाबाय नोंथाङा नायदो ओमफ्राय आङो एसे सामथिं डिसकाउन्ट मोनो आरो ना ओमफ्राय नेक्स्ट नै बेयो फ्लिपकार्टआवहाय अर्डार खालामदों आंखौ मैयानो बिसिखादों आरो ना बेखौबो आंबो नायखादोंमोन नोंथांमोननिबो देखायनोसै होननानै आङो सोलायनो होदोंमोन आरो ना बेफोर लिपस्टिक आरो ना मेट माने वाटारप्रुफ आरो ना 12 दं आरो ना बेयाव नै बिनि दामखौबो आङो स्क्रिनाव होनानै होखाबाय बेसेबां लादो नोंथाङा नायदो खुसि मा बियो ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ सो माच बाय बाय